खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बर' हारिनि आरोबाव मोन 8 मुवा बेसादा जि.आइ. टेग मोनबाय। एग्जिट पोल बायदियै हादोराव फिन मदि सोरखार। अरविन्द केजरीवाला जोबथेसालियाव थांफिनबाय। APSC केलेंकारि आरोबाव सासे गेजेट अफिसारा साख्रिनिफ्राय बोख्लायजाबाय। मेघालयआव रिमल साइक्लनजों थैनायनि अनजिमाया 7सिम बांबाय। आसामाव दैबानाजों 11 सुबुंफ्रा जिउ गोमादों आरो 6 लाखनिबो बारा सुबुंफ्रा खहा जादों। काछार पुलिसा 9.5 कौटि बेसेननि हेर'इन जब्द खालामदों। 6 ग्रेप्तार। 12 आरो 10 थाखोआव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ माइनाव नोगोर बर' समाजा मान बावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनि थाखाय मोनसे मोजां खौरां। दिनैनि साना बर' हारिनि थाखाय गोजोनथाव सान। मानोना बर' हारिनि गुबुन गुबुन मोन 8 मुवा बेसाद आरो जाग्रा लोंग्रा मुवाफोरा जिअग्राफिकेल इन्डिकेसन सुंदयै जि.आइ. टेग मोननो हाबाय। बे खेबाव बर' हारिनि आंगो आरो हारिनि सिनायथि आर'नाइया जि.आइ. टेग मोननो हादों। गोदानै जि.आइ. टेग मोननो हानाय बर' हारिनि गुबुन गुबुन मोन 8 गानग्रा जोमग्रा आरो जाग्रा लोंग्रा मुवा बेसादफोरा जादों आर'नाइ, नाफाम, अनला ओंख्रि, गोखा गोखै, जौ गोरान, जौ गिसि, माइब्रानि जौ बिदै आरो नारजि। मख'नो गोनांदि बेनि सिगां बर' हारिनि मोन 13 मुवा बेसाद आरो दोरोङारि दामजुफोरा जि.आइ. टेग मोननो हादोंमोन। सिगाङाव जि.आइ. टेग मोननो हानाय बर' हारिनि गानग्रा जोमग्रा मुवा बेसाद आरो दामजुफ्रा फारियै खाम, सिफुं, सेरजा, जथा, थरखा, गंगोना, दख'ना, गामसा, जोमग्रा, खारदै, गंगार दुन्दिया, खेरादाफिनि आरो एरिसेल। सनिबारखालि लकसभा बिसायख'थिनि गासैबो खोलोबनि भट लानाया जोबनानै थांबाय। बेनि उनाव दा बयबो 4 जुनखौ नेनानै दङ। मानोना बिसायख'थि आय'गा फोसावनाय बायदियै 4 जुन खालि बिसायख'थिनि फिथाइ फोसावगोन। नाथाय भट साननायनि सिगांनो गुबुन गुबुन मिडिया हाउस आरो फसंथानफोरा एग्जिट पलनि रिजाल्ट फोसावदों। मख'नो गोनांदि एग्जिट पलआ मोनसे ओरैबायदि आदब जायनि गेजेरजों भट साननायनि सिगां फिथाइनि मोनसे अनुमान खालामनाय जायो आरो बबे दोलोआ बेसेबां मासि मोनथावना बेनि अनुमान खालामनाय जायो। भटारफोरा भट होखांनायनि उनाव बानबुंथिनाय आरो सानस्रिफोरखौ बिथा खालामनानै गुबुन गुबुन एजेन्सिफोरा बिसायख'थिनि फिथाइखौ अनुमान खालामो। एग्जिट पल बायदियै हादराव NDA गोहोआव फैफिनगोन आरो नरेन्द्र मदिया दैदेननायावनो NDAनि सोरखार जागोन होननानै क्लिन चिट होदों। गासै 543 लकसभा मासिनि गेजेराव नरेन्द्र मदिनि दैदेननायाव NDA 281 निफ्राय 401 मासि आरो NDA एलायन्सआ 109 निफ्राय 201 मासि मोननो हागौ होननानै गुबुन गुबुन मिडिया हाउस आरो फसंथानफोरा अनुमान खालामदों। बेनि गेजेरावनो मोननैसो मिडिया हाउस आरो फसंथानफोरा NDA एलायन्सखौ गोहोआव फैगोन होननानै दाबि खालामदों। नाथाय सोर बेसे मासि मोननो हायो आरो सोर दिल्ली दखल खालामगोन बेयो 4 जुन खालिसो रोखा जागोन। मानोना एग्जिट पलनि फिथाइ बायदियै गासैबो जाजोबा आरो बेनो जोबथा फिथाइ नङा। सम सम एग्जिट पलनि उल्टायै फिथाइ ओंखारनायखौबो नुनो मोनो। दिल्लीनि गिबि मन्थ्रि आरो आम आदमी पार्टीनि गाहाय अरविन्द केजरीवाला जोबथेसालियाव थांफिननांबाय। बिसायख'थि जोबनायनि उनावनो एबा अरायथा नङि जामिन जोबनायनि उनाव अरविन्द केजरीवाला दिनै जोबथेसालियाव थाहैफिननो गोनां जादों। मख'नो गोनांदि दिल्लीनि जौ केलेंकारियाव EDजों हमजानायनि उनाव जोबथेसालियाव थांनांनाय दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालखौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लाहोनो थाखाय जौसिन बिजिरसालिया अरायथा नङि जामिन होदोंमोन आरो बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लानो खाबु होदोंमोन। नाथाय 1 मे सनिबार खालि गासैबो खोलोबनि लकसभा बिसायख'थिया जोबनानै थांबाय। बेजों लोगोसेनो अरविन्द केजरीवालनि अरायथा नङि जामिनाबो जोबदों। बेखौबो मख'नो नांगोनदि जोबथेसालियाव थांफिननायनि सिगां अरविन्द केजरीवाला गावनि जामिनखौ बारायनानै होनो थाखाय आर'जलाइ होदोंमोन। नाथाय जौसिन बिजिरसालिया केजरीवालनि आर'जलाइखौ नेवसिगारो।
जाउनाव अरविंद केजरीवाला दिनै जोबथेसालियाव थांनानै हाजिर जाहैनाङो। आसाम पाब्लिक सार्भिस कमिशन सुंद'यै APSC केलेंकारिजों लोब्बा थानाय आरोबाव सासे गेजेट अफिसारा साख्रिनिफ्राय बोख्लायजाबाय। गोदानै साख्रिनिफ्राय बोख्लायजानाय गेजेट अफिसारखौ एसिस्टेन्ट रिक्रुटमेन्ट अफिसार मृदुल हाजरिका होननानै सिनायथि होदों। मृदुल हाजरिकाया 2013 मायथाइयाव थिसनथाइ मोनदोंमोन। मख'नो गोनांदि APSC केलेंकारियाव लोब्बा थानाय सा 21 अफिसारफोरखौ सिगाङावनो साख्रिनिफ्राय होखारनाय जादोंमोन। दायो बे फारिलाइयाव मृदुल हाजरिकानि मुङाबो दाजाबदेरबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला रायजोनाङै सोमावग्लुंनाय APSC केलेंकारिनि सायाव नायबिजिरनाय SITआ सा 22 अफिसारफोरनि हेंथायै बिजिरसालियाव आबुं चार्जशीट दाखिल खालामदोंमोन। नोजोरथावनादि मृदुल हाजरिकानि बिनानाव अनिता कुमाराबो बे बोसोरावनो APS महरै सायख'जादोंमोन। नाथाय अनिता कुमारा दासिमबो नायबिजिरनायनि आवथायाव फैयाखै। मेघालय रायजोआव रिमल साइक्ल'न आरो हा गिसिखानायनि जाहोनाव 3 सुबुंनि गोथै सह' बोखांनो हादों। दासिम थैनायनि अनजिमाया गासै 7सिम जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। रैखाथि हानजाया शुक्रबारखालि नागिरनानै मोननाय 3 सुबुंखौ किन्नामाव सिंगाई 70 बोसोर, बेन्टी रिहाताम 60 बोसोर आरो सासे उन्दै गथ'बो होननानै सिनायथि मोननाय जादों। बिसोर 3खौबो इन्ड'-बांला सिमानि साखाथियाव थानाय सेलानि नंप्रियां गामिनि नखरसेनिनो सुबुंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो साननैसो सिगां 30 मे खालिबो साइक्लननि गोहोम गोग्लैनानै गोबां अखा हानायजों हा गिसिखानायाव बे गामिनिनो पिसर नंग्राम 75 बोसोर बैसोनि गोथै सह'खौबो मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो 28 मे खालि सानजा जयन्तिया जिल्लानि वाइलं गामियावबो गोबां अखा हानायनि जाहोनाव न'नि इन्जुरा गोग्लैसोनानै सासे सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। साइक्लननि गेजेरजों खहा जानाय गोबां न'-बां, धोन-सम्पथि, लामा बायदि बायदिफोरखौ गोदानै लुफिननो एबा बानायफिननो थाखाय रायजो सरकारा गासै 19.85 कौटि रां हरनाय जायो। लोगोसेनो बेफोरनि अनगायैबो साइक्लनजों जिउ खहा जानाय सुबुंफोरनो सरकारा अनसुंथाइ होनो थिरांथा लायो। साइक्लनजों रायजोनि गासै 5169 सुबुंफोरा खहा जादों आरो 271 गामिफोरनि 903 नखरफोराबो गाज्रि रोखोमै खहा जायो होननानै मिथिनो मोन्दों। आसामाव दैबानानि हालोदा बारानिफ्राय बारासिन जानायनि जाहोनाव 1 जुनसिमाव थैनायनि अनजिमाया बांलांनानै गासै सा 11सिम जाहैदों आरो मोनजि जिल्लाफोरनि गासै सा 6,01,643 सुबुंफ्रा खैफोदजों मोगा-मोगि जुजिनांदों। आसाम रायजो बोथोर बिगियाननि सामलायथि बिफाना खारिथि बुथुमनाय बायदिब्ला गासै मोनजि जिल्ला फारियै हाइलाकान्दि, हजाइ, मरिगाव, करिमगन्ज, नगाव, काछार, डिब्रुगड़, गलाघाट, सोनाब कार्बि आलं आरो डिमा हासाव जिल्लाफोराव दैबाना जानानै गोबां खहा जादों। लोगोसेनो कपिली, बराक आरो कुसियारा दैमाफ्रा दासिमहालागैबो गिख्रंथाव खैफोद गोनां थासारियाव बोहैगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो काछाराव मा 26,429, डिब्रुगड़आव 5,931, हाइलाकान्दियाव 22,389, हजाइआव मा 50,045, सोनाब कार्बि आलंआव 14,539, करिमगन्जआव 54,336 आरो नगावआव 29,256 गासै मा 2,02,925 जिब जुनारफोरा दैबानाजों खहा जादों। काछार पुलिसआ 9.5 कौटि बेसेननि हेर'इन जब्द खालामदों। स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनाव काछार पुलिसआ 1 जुन खालि ड्राग्स फालांगि खालामनायनि बेरेखायै रामप्रसादपुर, तलाई, बासकान्थि आरो लखिमपुर ओनसोलफोराव गोख्रोङै अपारेशन खालामनाय जादोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे अपारेशन खालामनायनि जाहोनाव मोन 150 साबोन बाक्सुनि गासै 1.9 किल'ग्राम हेर'इन मोननायनि दायाव सा 6 ड्राग्स फालांगिरिफोरखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। जब्द खालामनानै मोननाय हेर'इनखौ हाथाइनि बेसेनाव 9.5 कौटिसो जागोन होननानै आन्दाज खालामदों आरो बेफोरखौ मणिपुरनि सुरासानफोरनिफ्राय आयेन बेरेखायै लाबोनाय जादोंमोन होननानै मिथिहोदों। ग्रेप्तार खालामनाय सुबुंफोरखौ बिन्टु सिंघा 28 बोसोर, राजेन सिंघा 44 बोसोर, एकबार हुसेन 23 बोसोर, बरजाहाना हामार 27 बोसोर, रबार्ट लाल महल साउन 24 बोसोर आरो डेनियेल लाल रिंकेट 26 बोसोर होननानै सिनायथि होदों।
हमजानाय दायनिगिरिफोरखौ काछारनि पुल्लेरतल, लेन्टुग्राम आरो मणिपुरनि पमिक भारा, जिरिबाम, लुंगथुलियुम आरो पिरजावलनि होननानै मिथिनो मोन्दों। बेनि अनगायैबो बिसोरनि बान्था मेला खालामग्रा गंसे स्कुटि AS 088747 आरो गंसे मारुति जिमनि MZ 01 AB 3456 खौ जब्द खालामनो हाबावो होननानै शिलंआव फोरमायदों। दासान्दि बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। चिरां जिल्लानि बिजनी नोगोराव थानाय माइनाव नोगोर बर' समाजा दिनै 2 जुन रबिबारखालि 2024 मायथाइयाव थाखो 11 आरो थाखो 10 नि फाइनाल आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गासै 8 फरायसाफोरखौ मान बावदों। बेनिनो गासै 5 फारियै सनिया बसुमतारी, तनुजा बसुमतारी, अर्जुन देव खाख्लारि, दलिना वारि आरो अनुराग बसुमतारी मोना 12 थाखोखौ सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादोंमोन। गुबुन फारसेथिं 10 थाखो एबा मेट्रिक आनजादाव गासै 3 तनु बसुमतारी, टिमान बसुमतारी आरो देबिका बसुमतारी मोना सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादोंमोन। गागि आफादगिरि लन्डराम बर'नि मासि दैदेननायाव जालांनाय बे मान बावनाय हाबाफारियाव गाहाय बुंथिगिरि महरै बिजनी फरायसालिमानि बिबुंगोरा जयश्री नार्जारिया गावनि मोनदांबोनाय नोजोरथिजों बेसेन गोसा बिबुंथि होयो। लोगोसेनो आबाद बिफाननिफ्राय गेजेटेड अफिसार महरै आजिरा मोननाय शिबानन्द बसुमतारी आरो सपना बर'मोनहा दिथागिरि महरै गावसोरनि मोनदांथिखौ गुवारै बुंथिलाङो। मख'नो गोनांदि माइनाव नोगोर बर' समाजा थांनाय 2012 मायथाइनिफ्रायनो मेट्रिक आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ गोसो फुदुंनो थाखाय मान बावबोदों आरो दिनैसिमाव गासै 13 खेब मान बावबोबाय थादों। बेनि अनगायैबो जायफोरा PhD डिग्री, नेट, स्लेट आरो गुबुन गुबुन सोलोंथायारि बिथिङावबो मान बावबोदों होननानै आफादगिरि लन्डराम बर'आ गावनि बिबुंथियाव फोरमायलाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।